फुलकपि आलु लाब्रा apa dia morning vlog terus namanya sambil semua सब्जी बना रही हूँ तो सब डाल दिया हल्दी नमक जीरा सब पहले का पड़केड़ा 이거 소시로 होथारदों 소시로 하고니 소시로 해? 인줄아? 자 소시로 타는 이거를 시끄러워 아람 디코나 함나 하거니 좋지봐 바퀴도 잡아야 비바라 सिबाय दानजा नै दासो बारनो हमदों येलो कलर दंमोन येलो कलरा गैला थैबाय दासो बारदों नै मर्निं ब्लग आरोना आरो मोनसे बुस्थु मोनदों आं लोगोफोर नायनि र' स' लोगोफोर नै बुस्थुआ दिनैहाय आंनि बार्थडे आरोना जोनोम सान ओमफ्राय हासबेन्डआ नै मा बिहरना होखो सुरिदारसो बिहरना होलायलायबावबाय थारमाने आं दख'नाखौ गाननाया ओमफ्राय एथबां माने फैसा गैथ'आ दख'नाखौ उनाव लादो ओमफ्राय नोंखौ लाग्रोदो होनना बुंबाय ओंखायनो मिश'आव दांना होबाय बियो मालाबानो बिहरनानै दंखायोमोन आरो ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आं लोगोफोर बेनो आंना बार्थडे गिफ्टआ ओमफ्राय दा उनाव देखायनोसै आं माबायदि ओमफ्राय ओरै फंबाया मिनिगासिनो दं आंखौ दखानाव थांदोंमोन बियो दखानाव नै साहाफोर लाना फैबाय आलासि दं नालाय स' ओमफ्राय दिनै बिस्थिबारबो मिरामिससो बार्थडेआबो गोलैयो बिस्थिबाराव गोग्लैयो लोगोफोर जेनेबा बेलेग माबायाव गोग्लैयोमोनबा बेदर जाजागौमोन आरोना गुरुबाराय बिस्थिबाराव जाया दा एसे उनाव खुलिनानै देखायगोन आं बर्थडे नी तोहफा देखो कैसा लगा दोस्तों बाद में खुल के दिखाऊंगी मैं पहले मेरे सब्जी को देखने जाना है चलो ओमफ्राय नै बेना पेन्ट गैयामोन ना लंपेन्ट गैयामोन ओमफ्राय बेखौ बिहरदोंमोन आं दाथ' कालारा मेट्च जानाय नंला बेहा बेलेगसो ओमफ्राय बेहा ये अलग है देखो कलर मैच नहीं हो रहा है इसलिए नै बेबायदि कालारखौनो आं गाननांसिगोन आरो नै मिश'आव बिहरदोंमोन आं ओमफ्राय दा दस्राफोरजों गानजागोन आरो सब्जी नै लोगोफोर आङो खुलिनानै देखायथारबाय आरो अपेन खालामनानै नै आं बिदि आखायाव थानायखौ बिराद मोजां मोनो कैसा लगा कलर अच्छे है ना आं कलर को मोजां मोनदों आरो अच्छा आया है मीशो से मंगाया है मैंने ये दुपट्टा भी बहुत अच्छा लगा
मुझे तो बहुत अच्छा लगा नहीं जी। आप लोगों को कैसा लगा? बारा लायाखै आरो 373 ना बेसेबांमोनथाय ना 2 बावबाय आङो प्राइसखौ। ओमफ्राय जास्ट माबायदि नुखो लोगोफोर? केमेरायाव मारैबा नुदों नै बार्थडे गिफ्टआ बेनो जाहैबाय आरो बाखि दंबावोसो। ओमफ्राय दख'नाया उनाव होगोन जाहैबाय। स' आङो बेखिनियावनो दोनसै लोगोफोर। जास्ट बेफोरखौनो शेयार खालामदां बेखौनो। आंजों बिराद फसायबाय आरो। कैसा लगा दोस्तों? अच्छा लगा तो लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब जरूर कीजिएगा। आरो सोरबाफोर नया नायदोंबा प्लिज सब्सक्राइब खालामनो दाबाव अननानै प्लिज। जाबाबो जायाबाबो हगारबाय थायो, अननानै सब्सक्राइब खालामना हो, शेयार खालामना हो, जाहाथे मोजां मोजां भिडिअ लाबोनो हाथों। आं खिन्थु गोजान गोजान जायगायाव थांनो हाया नालाय, न'नि फिसा फिसौ बुस्थुफोरखौनो लानानैनो देखायनाय जायो। मा संदों मा खालामदों गासिबो शेयार खालामो नोंथांमोनजों। अननानै सब्सक्राइब खालामना हो, लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोफोर। दा आङो एसेनियाव दोनसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दे। Okay, so bye bye guys.